satu sana, tanah itu, itu sekarang itu. Jai apa berbeda nih? Jai apa berbeda nih? Sukses. Batu Sibinga Peni. Jai. Jai Batu Sibinga Peni. Jai. संकस खेराइ फोरबो बेयो दिनैनिफ्राय जागायजेनबाय मा बुंगोन बेखौ दिनैनि साना गोथार सान आं बेखौनो बुंगोन जे बे जारिमिनारि जे जारिमिनारि जे गुदि बाथौ जे मोनसे फोरबो जे सानथामनि हाबाफारि जे लादों बे कमिटिनि साफ्रोमबो आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे जेसेबांखि दङ बिथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बिथांमोननो जासिग्रोदों मानोना जों बयबो मिथिगौ गुदि धोरोमा बाथौ होननानैहाय बर'नि जे धोरोम आरो बियो गोबांथार मोनसे फुजा फाथजों लोगोसे गोबां फैबाय थानाय जेनेरेसनखौ माब्रै धोरोमनि फारसे समाजनि फारसे दैदेनलांनांगौ बा आवगायलांनांगौ बेखौ गोबांथार बेवहाय सोलोंलायनाय जागोन आरो फुजा खेराइ जागोन दा बिनिखायनो बे सानथामनि जे हाबाफारि 14, 15 आरो 16 बे मेन गेट जे नब्लां बेखौ बेखेवनो थाखाय आंखौ आलासि महरै लिंहरदोंमोन थांनाय बोसोरावबो आंखौ लिंहरदों बे बोसोरावबो लिंहरदों बेनिखायनो स्पेसियेलि बिथांमोन साफ्रोमखौबो थेंक्स होनदों आंनि गोसो गोरबोजों दा आं बेखौल' बुंगोन इसोरनियाव आरो आफा बोराइ बाथौनियाव बे सानथामनि जे हाबाफारि बे सानथामनि हाबाफारिया मोजां दिन मोजां बोथोर जे होयो आरो बाव सफैनो हानाय साफ्रोमबो डेलिगेटफोरा मोजां देहा मोजां गोथार गोसोजोंहाय मोजां जे आफा बोराइ बाथौखौ सिबिनायावहाय बिसोरो आफा बोराइ बाथौनिफ्राय बोर मोनथों आरो फैबाय थानाय समावहाय गावखौ दालांनायाव हारिखौ सिबिनायाव बिसोरो आवगायलांनो हाथों आरो बाव जेसेबांखि चिफ गेस्टफोर फैगोन लेंहरजानाय साफ्रोमबो सफैथों आरो जोंनि बर' समाजनि आरो बे धोरोमनि थाखाय मोजां बाथ्राफोरखौ बयनोबो जोंनो बर' हारिनो राननानै होफैथों आं बेखौनो आपिल खालामो हाबाफारिजों दिनैनिफ्राय खुंफुंजाबाय बे जिथि संकस खेराइ फुजाया मा बुंगोन बेखौ लानानै आदसा जिथि जारिमिनारि संकस खेराइ दिनैनिफ्राय आरम्भ जाजेनबाय सानथामनि हाबाफारि 14, 15, 16 दा जोंहा दहाय फुङावहाय गाहाय दरखं बेखेवनाय बे हाबाफारिमोन दा बेखौ जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथां उइलियाम नार्जारि बिथाङा गावनि आखाइजोंनो बेखेवनानै होबाय बिनि लोगो लोगो जोंहा नैबावहाय गाहाय सायनासालि बेखेवनाय हाबाफारिमोन बेखौबो जोंनि दानि बिटिआर खुंथायनि EM सार उकिल मुसाहारि बिथाङा गावनो फैनानै एसे आगोलाव बेखेवनानै होनानै थांबाय दा बिथांमोनखौ आं साबायखर बावो बिनि लोगो लोगो आरो जोंहा गोबांथार माने बेखेवनांगौ दंबावो जेरेखम मावसोमबादा बेखेवनाय आरो लोगोसेहाय गेस्ट हाउस बेखेवनाय बिदिनो RC अफिस बेखेवनाय बेबायदि हाबाफारिया सोलिलांगासिनो थागोन मा होनदों खेराइसालि बेखेवनाय गारजासालि बेखेवनाय बेबायदि आरो बेजों लोगो लोगो जोंहा बेलासियावहाय गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै लोगोसेयै आनसलिक लेभेलनि जायनाखि वार्कारफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे स्पेसियेल सावरायनाय दङ दा बे हाबाफारि आरो बेनि लोगो लोगोनो जोंहा आरो बेबायदिनो गसाइगाव जिल्लानिनो गुबुन गुबुन अजा आफाद लाइमोन आफाद आरो लोगोसे गागि आफाद माइनाव आफाद जयै जोङो बे RCनि मावथि बिथांमोनखौ लानानै सावरायगोन आरो गाबोन जोंहा बिदिनो मोनसे जर'खा सावरायमेल दङ बेवहाय आगुनि BTCनि जेनाखि गाहाय मावफुंगिरि बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांमोनहा बाहागो लाफैगोन लोगोसेयै जोंहा 16 तारिखआव मोनसे गेवलां मेल दङ बे मेलावहाय जोंनि दानि बिटिआर खुंथायनि मानगोनां CM मुस्रि प्रमद बर' सार बिथांमोनहा बाहागो लाफैगोन बिस्वजित दैमारि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन बिथांमोनहा गोबां माने जोंनो बाथौ धोरोमनि जेनाखि मावलांनाय आरो मा रोखोम
जोङो खालामनांगौ बेफोरनि बोसोनखौ होगोन होननानै जोङो आसा खालामो आरो जोंनि हाबाफारिफ्रा मोनफ्रोमबो मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै आङो आसा खालामो आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो रायजो राजाफोरखौ मा खालामो? बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना फैनानै जाहाथे जोंनि खेराइनि जेनाखि बाथौ बोराइनि जेनाखि बोर बेखौ लाफैयो लोगोसेयै जोंनि बे हाबाफारिफ्राव जाहाथे मोनफ्रोमावबो बिथांमोना जोंखौ सहाय खालामो बेखौ आङो खावलायो आरो।